दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायनाय नैबे दिनैनि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 15 डिसेम्बराव मोजाङै मोजां आनजादखौ खुंफुंबाय। बे खुंफुंनायाव गासै गंबा फरायसालिजों 144 जन फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। बिनि गेजेरावनो गासै आनजादाव जिरायफैदों 121 जन फरायसाफोरा दिनैनि नैबे आनजादाव जिरायफैदों। माखासेया एबसेन्ट। दा जों बेखौनो बुंनो सानदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जिथु रोंगौथि सायख' आनजाद, बे आनजादाव जोंनि नैबे नोलोबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव मिरु आनजादनि सायख' आनजादनि सेन्टार गायसननायाव जोंनिफ्रायबो जाहाथे मोजाङै मोजां आनजादाव उथ्रिनानै सेथि मासि नैथि मासिखौ मोनहैनो हायो, बेखौ जोङो आसा खालामो। गासै 121 जन बाहागो लाफैदों। बिनि गेजेरावनो 144 जनाव बाखि फैयिया बेखौ जोङो दानख'नानै नायोब्ला मोनसिगोन साबैसे बाहागो लाफैयाखै। जाहोनखौथ' जोङो बुंनो हाला, बिथांमोना मानि थाखाय नुजाफैनो हायाखै जानांगौ, थांफैनि माबा मोनसे उसुबिदायाव फैनो हायाखै जानांगौ आरो। जायफोर फरायसाफोरा दिनै बाहागो लाफैयाखै दिनैनि आनजादाव, जों बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो बिथांमोना बेफोरबायदि आनजाद खुंनायखौ इयुननि समाव उनावहाय बाहागो लाफैनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गगामुग दख'रानिफ्राय खावलायदों। बे मोनसे रोंगौथि आनजाद खुंनायाव माने बयबो गावनि रोंगौथिखौ मिथिनो थाखाय एबा गावनि रोंगौथिखौ बारायलांनो थाखाय गावनि नाजानायनि गेजेरजों बेसेबां हायो बेखौ मोनसे मिथिनायनि जखा सुनायनि थाखाय नैबे आनजादखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा लादों। बेखायनो जोंबो गगामुग दख'रानिफ्राय जायफ्रा फैयालासेनो थायो बिथांमोनखौ जों इयुनाव आनजादखौ खुंबावोब्ला बेखौ माने रावबो बाहागो लाफैयालासे थानाङा, जों बेखौ हास्थायो गगामुग दख'रा आफादनिफ्राय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादनि जि आनजाद, बियो धेमाजि जिल्लानि मेंमां नोलोबारि गोजौसिन फरायसालियावबो जोबोद मोजाङै जानानै थांबाय। आरो जोङो आसा खालामदों जे फरायसा फरायसुलिफ्रा गावसोरनि रोंगौथिजों गावसोरनि मेलेमजों बे आनजादाव मोजाङैनो एन्सारफोरखौ फिननायफोरखौ होनो हादों होननानै जोङो सानदों। आरो आं सानो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायथाव हाबा जे बेबायदि आनजादनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो जोबोदैनो थुलुंगा होनो हागोन। लोगोसेयै जोंनि बायदि आनजादफोरनि बा साख'रिनि आनजादफोर, बे आनजादफोरनि रोंमोन्दांथिखौ बे उन्दै गथ'फ्रा दिनैनो सोलोंनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। बे जोंनि मेंमां नोलोबारि गोजौसिन फरायसालिनि आनजादसालियाव 9 थाखोनि 65 जन आरो 10 थाखोनि 52 जन फरायसा फरायसुलिफ्रा दिनैनि आनजादाव बाहागो लादोंमोन। आरो बिसोरनि जि लिरनो हानाय नोजोर बा बिसोरनि गावसोरनि केपासिटि, बे केपासिटिखौ लिरनो हानाय जि कुवालिटिफोरखौ जोङो दिनैहाय फ्राय जोङो नुनो मोनदों जे गथ'फ्रा जोबोद रंजानाय मोखांजों आनजादफोरखौ होलांनायखौ जोङो नुनो मोनदों।